तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टु यु लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर तो लोगोफोर फर्स्ट अफ अल नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आं मानि बागै भिडिअखौ बानायदों लोगोफोर आं मानि बागै बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना एसेबाबो मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर तो दिनै आङो इउटुबार बुद्धिराम ब्रह्म बिथांखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो लोगोफोर जे नै मैया दाखाल माने मैया बावैसो बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ माने बुंदों आरोना जे एबसु अफिसाव लांनानै गावखौ माने जे बुदों जे खाम्फा बसुमतारिया बिथांखौ माखासे लोगोफोरखौ लानानै बुदों मबाइल सेख'दों नै बेफोरबायदि बुंदों आरोना थ' बिथांनि बुंनायखौ आं माने जोबोद दुखु मोनदों मानो होननानै बुङोबा बिथांखौ बेफोरबायदि बुनायखौ आं जोबोद दुखु मोनदों जे बेफोरबायदि खालामनो नाङामोन एबसुआ जुदि खालामदोंब्ला आरोना जे बेफोरबायदि खालामनो नाङामोन होननानै आं सानो लोगोफोर थ' नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर अब्लासो आं मिथिगोन लोगोफोर बे बाथ्राया नंगौ ना नङा थार नंगौ ना नङा बिथां बुंनाया थ' जुदि नंगौ अब्ला आं बिथांखौ जोबोद माने अनखांनाय फैदों मानो होननानै बुङोबा बिथांखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै जे एबसुनि आदामोन नोंथांमोना बेफोरबायदि बुमारदोंब्ला बायसान्स बुमारदोंब्लासो दे जे आं जोबोद दुखु मोनगोन आरोना दुखु मोनगोन आरोना नोंथांमोना बुमारदोंब्ला थ' सासे इउटुबारखौ बेफोरबायदि बुनाया मोजां जायाखिसै होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि गावजों गाव हिंसा हिंसि बारा जाखो जे आं दुखु मोनो आरोना लोगोफोर नोंथांमोना मोनो ना मोना आं बेखौ बुंनो रोङा लोगोफोर नाथाय आं जोबोद दुखु मोनो जे जोंनि बर' हारिया गावजों गावनो बेफोरबायदि बुलाय सुलाय बिदिजों बोरै डेभेलप जानो बिदिजों जाया लोगोफोर थ' जोङो गावजों गाव खौसेसो जानांगौ बिदि पार्टिखौ लानानै सोरबा सासेखौ बुनाय सोरबा सासेखौ माबा माबि खालामनाय जे आं बेफोरखौ साबद्रायनाय मोना आरोना लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आं नैबे आदा इउटुबारनि जे आदा बुद्धिराम बिथांखौ नै बेफोरबायदि बुनाय जे बिथांनि खुगानिफ्राय खोनादों जे खाम्फानि मानसिफ्रा बेफोरबायदि गावखौ लांनानै एबसु अफिसाव बुहैदों आं जोबोद दुखु मोनदों आरोना बे भिडिअखौ नुनानै थ' बिथाङा जोबोद दुखुयै बुंदों जे बिथांखौ जोबोद बुदों होननानै बिथाङा बुंदों मबाइल सेख'दों होननानै बुंदों थ' बेयो नंमारगौ ना नंमारा आं बेखौ बारा मोजां मिथिया लोगोफोर थ' नोंथांमोना मिथियोबा आंनो खोन्थाहरदो आरोना जे आं बेनि बागै माखासे भिडिअफोरखौ लाबोनो हानाय बायदि थ' बिथाङा बुजामारदों ना बुजामाराखै नोंथांमोना खोन्थाहर लोगोफोर थ' आं बेखौनो सानो जे नोंथांमोना खोन्थाहरबासो आंबो फुल डिटेल्स मोनगोन नंना नङा लोगोफोर थ' कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना अब्लासो आं मिथिगोन नोंथांमोना मा मिथियो थ' बेखौ आंनो खोन्थाहर अब्लासो आंबो मिथिगोन नोंथांमोना शेयार खालामलाय लोगोफोर नोंथांनि रोंगौथिखौ नोंथांनि मिथिनाय मानिखौ अब्लासो आंबो रोंगोन नोंथांमोनाबो आंनिफ्राय रोंगोन आंबो नोंसिनिफ्राय रोंगोन आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं माने नोंथांमोनखौ थेंक्स गिभिं होयो नैबे आदाखौ माने आं जोबोद दुखु मोनदों आदानि बुंनायाव जे एबसुआ बेफोरबायदि गावखौ लांनानै रुमाव लांनानै मारिथेनानै बुदों मादों होननायखौ आं जोबोद दुखु मोनदों आरोना जे बेफोरबायदि खालामद्रायनो नाङामोन आरोना जुदि नंगौबा थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थ' बाय बाय लोगोफोर सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ